खुलुमबाय लोगोफोर, दिनै मा सान नोंथांमोना थारैनो मिथिगौ। दिनै 31 मार्च, दिनै फरायसा सान। बर'फोरनि थाखाय दिनै फरायसा सान। बे 31 मार्च खालि 1952 मायथाइयाव सासे गेदेमा बर' सुबुंनि जोनोम जादोंमोन। गासैबो नोंथांमोना मिथिखागौ। बिथांनि मुङानो जाहैबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म। बिथाङा 1952 मायथाइनि 31 मार्च खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि सिङाव थानाय बरागारि होननाय गामियाव जोनोम मोनदोंमोन। बिथांनि बिफानि मुङा मंलाराम ब्रह्ममोन आरो बिमानि मुङा लेपस्रि ब्रह्ममोन। मंलाराम ब्रह्म आरो लेपस्रि ब्रह्म बिथांमोननि बाथि फिसालामोन बिथाङा, आरो बयनिख्रुइ उन्दैसिन फिसाज्लामोन बा उन्दैसिन गथ'मोन। बेनिखायनो दिनैनि बे सानखौ बर'फोरा बयबो मिथिगौ, उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान 31 मार्च, आरो बेखौ फरायसा सान होननानै बुङो बर'फोरनि थाखाय। बे 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै फालिनाया थारैनो जोबोर ओंथि गोनां, आरो बिथांनि माखासे आदर्शखौ जों जुदि फालिनो हायोबा, उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जाबायदि जोंनो मरेल गियान, सोलोंथाइ, माखासे मिथिनो गोनां, रोंनो गोनां, मावनो गोनां जा सोलोंनानै गालांबाय, जायखौ बुंनानै फोजोबनो हाया, बेखौ जों दिनैनि थासारियाव जुदि गासैबो हारि माहारियानो, बर'नि गासैबो बर' सुबुंफोरानो जुदि फालियोबा थारैनो बर' हारिया जोबोर गोजौ थाखोसिम थांगोन होननानै आं सानो। बेखिनियाव नोंथांमोन आं मोननैसो बिथांनि सोमोन्दै बाथ्रा खिन्थानि। गोबां खिन्थाया, मोनसे मोननैल'सो खिन्थागोन। बिथांखौ उन्दै समाव मा मुंजों गाबज्रियोमोन? बे मुङा जाहैबाय थपेन। स' बेबो मिथिनो गोनां। बिथाङा 1975 मायथाइयाव मेट्रिकुलेसन माने मेट्रिक पास जादोंमोन, आरो बिथाङा कटन कलेजनिफ्राय BSc खौ बारग'दोंमोन फिजिक्सआव अनार्स लानानै। आरो लोगोसे 1982 मायथाइयाव बिथाङा MSc पास खालामदोंमोन गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय। बे 1982 मायथाइयावनो बिथाङा एबसुनि प्रेसिडेन्टबो जादोंमोन, मिरु एबसुनि प्रेसिडेन्टबो जादोंमोन, आफादगिरिबो जादों बिथाङा। आरो आफादगिरि जानानैनो बिथाङा सेपारेट स्टेट बर'लेण्ड, आलादा रायजो बर'लेण्ड बिनायनि जि जांख्रिखांनाय, बेखौ जागायलांदोंमोन। बेनिखायनो बर'फोरनि गांनाय उखैनाय, बर'फोरनि गासैबो जि मोननो गोनां मोन्थाय, गासैबो जि थासारि, बे मोजां थासारिसिम फैनो गोनांब्ला बड'लेण्डनि बादै, आलादा रायजो बर'लेण्डनि बादै बेखौ सुफुंनो हानाय नङा, बेबायदि मोनसे कनसेप्ट, सानखांथि सृष्टि खालामदोंमोन बिथाङा। आरो बेबायदिनो गासै बर' माहारिखौ खौसे खालामनानै बिथाङा आलादा रायजो बर'लेण्ड बिनायनि जांख्रिखांनायखौ मावफुंलांदोंमोन। बेखिनियाव नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा सोंगोन, उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मेट्रिकआव बा मेट्रिकुलेसनाव माबे आयदायाव लेटार मार्क्स मोनदोंमोन? नोंथांमोन आं लास्टआव खिन्थागोन, आरो जायफोर बिथांमोना बे भिडिअनि गेजेरावनो मिथिगो कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय। नाथाय दुखुनांथावदि बर' माहारिया जोबोर खाफाल गैजायैदि बिथाङा बारा गोबाव बे बर'लेण्ड बिग्रायनायखौ दैदेनलांनो हायाखिसै। 1990 मायथाइनि 1 मे अक्ट' खालि बिथाङा बम्बेनि टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालाव जोबथा हां गोलाव बोयो। आरो बिथांनि बेबायदि अबथिरा जिउ जोबनायाव मोनसे बाथ्राया अरायबो ओंखारबाय थायो। आसामनि सानैसो दैदेनगिरिफोरनि नामा सम सम ओंखारनो नागिरो, जे स्ल' पयजन होनानै बेबायदि केन्सार बेराम जाहोदों, बेबायदि जों खोनायो। नाथाय बे बाथ्राया दिनैसिम कनफार्म नङा। बिथांनि थैनाया थारैनो मोनसे रहस्यबादि होनना बुंनांगोन। बिथांखौ सोरबा स्ल' पयजन होदों ना होआखै, बे बाथ्राया दिनैसिम प्रुभ जायाखैसै। आरो बै समाव एसेबां बिजिरनो गोरों बेबायदि सुबिदाबो गैयामोन, मानसिबो गैयामोन। आरो बेवहाय सासे आसामनि चिफ मिनिस्टारनि नामाबो फैबाय थानो नागिरो। आं नामखौ लालिया, बेबायदि नामखौ लानाया थारैनो गोरोन्थि जानो हागौ। बेयो गोरोन्थिबो जानो हागौ, रियेलबो जानो हागौ, बेसेबां सैथो बेखौ बुंनो हाया। नाथाय बर' हारियाथ' 1990 मायथाइनि 1 मे अक्ट'खालि थारैनो सासे गेदेमा सुबुंखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन। बिथाङा अरायबो मोनसे बाथ्राखौ बुंलांदोंमोन, खौसे जा बर'फोर। जुदि खौसे जायोबा बर'फोरा आसामाव थारैनो गावनि मोन्थायखौ बिनो हागोन, आरो गावनि मोन्थायखौ लानानै, मोननो गोनां मोन्थायखौ लानानै जै जै मै मैयै रायजो जानो हागोन। आरो अरायबो मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, आलादा रायजो बर'लेण्ड मोनोब्लासो बर'नि गासैबो जेंनाया जोबस्रांगोन। बे बाथ्राखौ बिथाङा अरायबो बुंबाय थायोमोन। आरो बिथाङा बिनि अनगायैबो गोबां माखासे लेसन, बोसोन फोरोंलांदोंमोन। बेखौ नोंथांमोना बुंनानै फोजोबनो हानाय नङा। बिथाङा थैनायनि सप्तासेसोनि उनाव, डेट मिन्स 8 मे 1990 मायथाइ, बे सानखालि बिथांखौ थैनायनि उनाव बर' हारिनि बिगोमा बा बर'नि बिफा बड'फा होननानै फोसावनाय जादोंमोन। बिथांनो मोनसे अनार होनाय जादोंमोन, बिमुं होनाय जादोंमोन बड'फा।
8 मे खालि 1990 मायथाइनि 8 मे खालि बिथांनो बड'फा होननाय टाइटेलखौ होनाय जादोंमोन। आरो लोगोसे बिथांनि बे थैनाय सानखौ उनाव बड'फा डे हिसाबैबो फालिनाय जायो। थामहिनबा 1 मे खालि बिथाङा थैदोंमोन 1990 मायथाइनि बे 1 मेखौ बड'फा डे बा बर'नि बिगोमा सान हिसाबै बा बर'नि बिफा सान हिसाबै फालिनाय जायो। बिथांनि जि जोनोम सान 31 मार्च बेखौ फरायसा सान हिसाबै फालियो होननानै मिथिगौ बयबो। लोगोसे बिथांनि जि थैनाय सान 1 मे बेखौ बड'फा डे एबा बड'फा सान एबा बर'नि बिगोमा सान एबा बर'नि बिफा सान बेबायदि फालिनाय जायो। स' नोंथांनि थाखाय बे मिथिनो गोनां थारैनो बिथांनि जोनोम सानाबो आरो थैनाय सानाबो जोंनि थाखाय इम्पर्टेन्ट। आरो बिथांखौ 8 मे खालि बड'फा होननानै फोसावनाय जादोंमोन, बिमुं होनाय जादोंमोन। थारैनो बिथाङा बर' हारिनि थाखाय मोनसे लामा दिन्थिदोंमोन। जुदि बर'फोरा बे आसामाव इन्डियायाव जुदि थांनानै थानो गोनांबा, गेरेमसा जुदि माहारि जानो गोनांबा, जोंनो थारैनो खौसेथिजों लोगोसे सोलोंथाइजों लोगोसे जोंनो मा नांगोन? आलादा रायजो बर'लेण्ड नांगोन। बेनिखायनो बिथाङा बेबायदि जांख्रिखांनायखौ लाबोदोंमोन। थारैनो बिथाङा लामाखौ दिन्थिदोंमोन। बेनिखायनो बेयो जोंनि थाखाय बर'नि बिफा। बिथाङा बर'नि बिफाल' नङा, बिथाङा बर'नि लामा दिन्थिग्रा गेदेमा सासे सुबुं एबा इसोर बेबायदिबो बुंजागोन। नाथाय जों नुनो मोनदों बिथांनि जि आदर्श बिथाङा जा दिन्थिलांदोंमोन आरो बेजोंनो जों दिनै मोनथाम गोरोबथा मोननो हाबाय आरो माखासे दाबिफोरखौ जों बिनानै मोननो हाबाय। नाथाय थेवब्लाबो सम सम जोंनि गेजेराव माखासे इउनिटि गैयैया, खौसेथि गैयैया जोंनि हारिखौ माखासे सेरखाय बेरखाय खालामगासिनो थादों, थैलायहोदों, बुथारलायहोदों, नांलाय खमलाय जाहोदों, लिडारफोरनि गेजेराव खौसेथि गैयै खालामदों। बेनिखायनो दिनै जों नुनो मोनदों बड'फा बिथांनि नामखौथ' लायो, नाथाय बिथांनि आदर्शखौ फालिनायाव जों थारैनो फेलें जादों। जोंनि माहारिनि सुबुंफोरा, लिडारफोरा, दैदेनगिरिफोरा, आफादफोरा बेबायदि आं बुंगोन। बेनिखायनो आं दिनै मोनसेल' बाथ्रा बुंगोन जे बड'फा बिथांनि आदर्शखौ लानोबा बिथांनि मुंखौल' लाबा जानाय नङा। बिथाङा जाबायदि थिनलांदों बेखौ जोङो फालिनो हाथारनांगोन। अब्लासो बर' हारिया जोबोर गोजौ थाखोसिम थांनो हागोन होननानै आं सानो। आरो दिनै नोंथांमोना मिथिगौ दिनै UPPLनि थाखाय बल्ले बल्ले, नङा होमबा? दिनै UPPLनि थाखाय मा जोबोर खुसिनि दिन। दिनै UPPLनि सासे केन्डिडेट, राज्य सभानि केन्डिडेट रोनगोरा नार्जारी बिथाङा देरहाबाय बेबायदि फोसावदों। बिथांखौ माखासे MLA भट होनानै देरहाहोबाय। नोंथांमोना थारैनो सानदों जे बेयो माबायदि इलेक्सन। माखासे सुबुंफोरा जुदि मिथियाबा जे राज्य सभानि जि MP, बे राज्य सभानि MPखौ जों साधारन सुबुंफोरा डाइरेक्ट भट होआ। नाथाय भट होनायाथ' जोंनि बादिनो जायो। जों जाय MLAफोरखौ सायख'नानै हरदों बै MLA बिथांमोना भटखौ होयो आरो जेसेबां MLA भट होदों बै गासै MLA बेसेबां भट लानानै देरहादोंमोन बैसेबां सुबुंखौ प्लास खालामना होबा जेसेबां जायो बैसेबां सुबुङा भट होनाय जायो। माने खेंसालि पाब्लिकआनो भट होनाय जायो। नाथाय डाइरेक्टयै MLA भट होयो, नाथाय बै MLAखौ सोर सायख'दों? जों पाब्लिकआ। आरो जायफोर सुबुंफोरा मिथिया बिथांमोना हिसाब खालामनानै नायनो हागौ साबेसे MLA बिथांखौ भट होनानै देरहाखो, बै हिसाबै बेसेबां भट लानानै बिथाङा देरहाखो पाब्लिकनि, बेखौ नोंथांमोना हिसाब खालामनानै नायदो। थारैनो UPPLनि थाखाय बेयो जोबोर खुसिनि सान, जोबोर रंजाथाव सान। आरो बर'फोरा सासे MP मोनबाय, राज्य सभानि MP मोनबाय, बे बर' माहारिनि थाखायबो मोनसे रंजाथाव सान आरो आसामनि थाखायबो बे मोनसे रंजाथाव सान। आरो आं बेखौनो बुंगोन आसामा दिनै रोनगोरा नार्जारीया थारैनो सासे बर' सुबुंबाबो बिथांनि सायाव मोनसे फोथायथि लाखिदों जे बिथाङा दिल्लीयाव थांनानै आसामनि थाखाय बाथ्रा बुंगोन, BTCनि थाखाय बाथ्रा बुंगोन, बर'लेण्डनि थाखाय बाथ्रा बुंगोन, बेबायदि मोनसे फोथायनाय लाखिदों। बेनिखायनो जानो हागौ बर' सुबुंबाबो बिथांखौ दिनै देरहाहोदों बेबायदि आं बुंगोन। BJPआबो बिथांनि सायाव फोथायनाय लाखिदों, आं बेबायदि सानो। BJP, UPPL बा बेबायदि एलायन्सआव थानाय जेसेबां MLA दं बिथांमोना थारैनो बिथाङा बर' सुबुंबाबो बिथांनि सायाव मोनसे फोथायथि लाखिदों, आं बेबायदि सानगोन। स' नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर। मा बेयो बर' हारिनि थाखाय थारैनो मोजां बाथ्रा नङाना? मा बेयो आसामनि थाखायबो मोजां बाथ्रा नङाना? रोनगोरा नार्जारीया ओरैबायदि सासे दैदेनगिरि, बिथांनि सायाव दिनैसिम मोनसेबो जों दाग नुनाय जायाखै, बिथांनि सायाव जेबो जों गाज्रि बिथिं नुवाखै। स' बिथाङा सासे नेक लिडार, आं बेखौनो बुंगोन। बिथाङा सासे गोख्रों दैदेनगिरि। मोनसे समाव बर' माहारिनि थाखाय बिथाङाबो गोख्रों खामानि मावदोंमोन, खौसेथिनि थाखाय, गोजोननि थाखाय बिथाङाबो गोबां खामानि मावदोंमोन। जोंनि हारिनि डिमान्डखौ लानानै बिथाङा माखासे खामानि मावदोंमोन एबसुआव। आरो दिनै बिथाङा आसामनि थाखाय, बर' माहारिनि थाखाय, बर'लेण्डनि थाखाय दिल्लीयाव फंसे फंनैथ' बुंगोन, जों बेबायदि आसा खालामनो हायो। जोबनायाव थारैनो नोंथांमोना मिथिबाय जानांगौ उपेन्द्रनाथ ब्रह्मआ माबे आयदायाव लेटार मार्क्स मोन्दोंमोन मेट्रिक एग्जामाव।
बा मेट्रिकनि रिजाल्ट होनायाव पास जेब्ला फैदोंमोन बेयाव माबे आयदायाव लेटार मार्क्स फैदोंमोन बिथाङा सानखान्थि आयदायाव मैथमेटिक्स आयदायाव मेथ्सआव लेटार मार्क्स मोनदोंमोन स' थारैनो नोंथांमोननि थाखाय बे मोनसे जेनेरेल नलेज आं बेबायदि बुंगोन स' दिनैनि भिडिअ बेखिनियानो जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम